खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै अरां माजबाराव गिख्रंथाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि। अराङाव बिस गोनां मैखुन जानानै सासे सुबुङा देहा फाहामसालियाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों दुधनैयाव जानाय जाथायनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन, नाथाय दिनैसिम सरकारखौ मोनसे सोदोबबो बुंनाय खोनानो मोनासै। एम रनजित बसुमतारिया बुंदों सोलोंथाइ गैयै सुबुङा रांखान्थि समाजखान्थि बिथिङाव जौगानो हाया। 23 नं दिहिरा बियाबाव एमएलए डनश्याम दासआ गोदानै लुफुंजानो गोनां लामा बेखेवदों। क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं आदाराम बसुमतारिया बुंदों दिनै जों जोंनि फरायसालिमायाव थानाय मोनसे डिपार्टमेन्टफोरनि थाखाय आलादा अफिस होनो हाबाय। सोरखारि जेबो मदद मोनैयाव गामिनि गंनै दालांखौ औवा खांलायनानै बानायनानै लादों थाराइबारि गामिनि रायजो राजाफोरा। सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामग्रा 7 दुथांफोरखौ माजबार पुलिसआ खाबाय। दुथांफोरनि आखायाव जिउ जोबनाय हिरण्मय खाख्लारिनि थार बिजिरनायखौ लानानै दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव एबसुनि बनजार हानजा सुनाय हाबाफारि। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलॉजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबिटोलॉजिस्ट, ओबिएस एंड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडवांस लाप्रोस्कोपिक ईएनटी सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।